आसामनि पुलिसफोरा फेलार जाबाय नामा सनितपुर डिस्ट्रिक्टनि एसपिआ फेलार जाबाय नामा आसाम पुलिसनि केपासिटी पावारा ड्राग्स जाग्राफोरखौनो रेप खालामग्राफोरखौनो हमनो हाया नामा गासिनो दंबा साख्रि मावगासिनो दंबा गिनाय फैबाय निरापत्ताया बोरै जागोन होननानै दा ओंखायनो आसाम पुलिसा निरापत्ता होनायाव फेल जादों नामा बा बै जाय कालप्रिट देबासिस कर आरो दले बिथांमोनखौ दिनैसिम हमनो हायाखै 100 घन्टा बारलांबाय आसाम पुलिसनि केपासिटी पावारा ड्राग्स जाग्राफोरखौनो रेप खालामग्राफोरखौनो हमनो हाया नामा अब्ला माखासे माफियाफोरजों बोरै जुद्ध नांगोन आसामनि इन्टेलिजेन्स बिउरोफ्रा फेलार जाबाय नामा बाव जोंहा कुइसन फैदों आसामनि पुलिसफोरा फेलार जाबाय नामा सनितपुर डिस्ट्रिक्टनि एसपिआ फेलार जाबाय नामा बिथांमोननि इन्टेलिजेन्सआ फेलार जाबाय नामा नङाब्ला जों बर'खाय गगय सयखिया जोंनि उपाधि नङा बर' टाइटेलखाय मनिषा बर'आ बर'खाय जों पुलिसफोरा जों एक्सन थाब लायाखै नामा बा जोंनि मनिषा बर'नि न'खरनि सोद्रोमाफ्रा बिमा बिफाया हालुवाखाय कुनु पावारफुल मानसि नङा फैसा गोनां नङा कुनु एमएलए मन्त्रिजों लिंक गैया बिनि थाखाय थाब एक्सन लायाखै नामा जों खोनानो मोन्दों बे जाय देबासिस कर जाय मेन कालप्रिट मार्डार खालामग्रा रेप खालामनानै बिथांनि बिदाया बजरं दलनि लिडारनो दा बे बजरं दलनि लिडारखाय बे फेमिलिखाय रेप खालामग्रानि फेमिलिया मार्डार खालामग्रानि फेमिलिया बजरं दलनिखाय बिथांमोना लेट खालामदों नामा आयेना सबजोंबो समान जोंजोंबो एखे अधिकार होनांगोन दा ओंखायनो न'खरनि सोद्रोमाफ्रा बुंदों थाबैनो बै मार्डार खालामनानै रेप खालामग्रा मानसिफोरखौ थाबैनो पुलिसा हमनो नांगौ 24 घन्टानि समाय होदोंमोन 100 घन्टानि बारलांबाय जोंनाव धैर्य गैला थाब हमनो नांगौ बिनि उनाव न'खरनि मानसिफ्रा सिबिआइ तदन्त बिदों सम सम मानो फेक इनकाउन्टार जाबाय थायो सम सम मानो रेप जायो मानो मार्डार जायो बेबादि जाहाथे उनाव जाया सिबिआइ तदन्त जानांगौ बै सासे साख्रि मावनाय मनिषा बर'आ गुन गोनां सासे आइजोआ बोरै तेजपुर टाउन बादियाव बोरै बिदि रेप एन्ड मार्डार खालामजाखो बिनि थाखाय सिबिआइ तदन्त बिदों आरो न'खराव बिमा बिफाया जोबोद खस्थ' खालामनानै न'खरनि अबस्थाया मोजां नङा जोबोद खस्थ' खालामनानै सासे देरसिनखौ फोरोंदों फोरोंनानै जास्ट साख्रि मोनदोंसोमोन बिथांनि न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि बिनानाव सासे फंबाय सासे फरायगासिनो दङ ओंखायनो सरकारा आरो बै बेंकआबो मोननैखौबो खावलायगोन जों सरकारखौबो आरो बै बेंकआबो जाहाथे बिथांमोननि न'खराव सोरबा सासेनो साख्रि होयो जाहाथे साख्रि होयो बिनिफ्राय बै मार्डार आरो रेप खालामग्राफोरखौ थाबैनो जाहाथे साजा होयो न' बिदों सम सम मानो फेक इनकाउन्टार जाबाय थायो सम सम मानो रेप जायो मानो मार्डार जायो बेबादि जाहाथे उनाव जाया सिबिआइ तदन्त जानांगौ बै सासे साख्रि मावनाय मनिषा बर'आ गुन गोनां सासे आइजोआ बोरै तेजपुर टाउन बादियाव बोरै बिदि रेप एन्ड मार्डार खालामजाखो बिनि थाखाय सिबिआइ तदन्त बिदों आरो न'खराव बिमा बिफाया जोबोद खस्थ' खालामनानै न'खरनि अबस्थाया मोजां नङा जोबोद खस्थ' खालामनानै सासे देरसिनखौ फोरोंदों फोरोंनानै जास्ट साख्रि मोनदोंसोमोन बिथांनि न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि बिनानाव सासे फंबाय सासे फरायगासिनो दङ ओंखायनो सरकारा आरो बै बेंकआबो मोननैखौबो खावलायगोन जों सरकारखौबो आरो बै बेंकआबो जाहाथे बिथांमोननि न'खराव सोरबा सासेनो साख्रि होयो जाहाथे साख्रि होयो बिनिफ्राय बै मार्डार आरो रेप खालामग्राफोरखौ थाबैनो जाहाथे साजा होयो बेखौ जों लुबैबाय आरो नङाबा थाब जुदि रेप खालामग्रा आरो मार्डार खालामग्राफोरखौ जुदि आसाम पुलिसा सोरनिबा पलिटिकेल प्रेसारनि गेजेरजों लेट खालामबाय थायोब्ला खिन्थु जों जिरायनानै थानाय नङा बिनि उनाव माबाफोर परिबेस जायोब्ला आसाम पुलिसा बिनि दायित्वखौ लानांगोन सनितपुर डिस्ट्रिक्टनि पुलिसा बिनि दायित्वखौ लानो नांगोन जों दाय गैयै मानसिया बेबादि जुदि सम सम जाबाय थायोबा जों सैसोनाय नङा।